ओइ भल्टेज आदा ओइ भल्टेज आदा रोमै सोमोनलायथारदोंमोन आङो हाब मा बावहाबलायखो हामारोलै कलेज फंबाय नों हामारो बिमा बिफाया बिदिसो जामारनांगौ हाब सानाबा हाबनोसै माथो पेसेन्जारबो मोनला माबो मोनला बेयाव थाबाय थाना जानाय नंला थांनांसिगोन हा टाइमालाय बेसेबांथो जाखो हाब 5टा जानोसै माथो मा 5टा जानोसै नोंसोर सानैया दा फैबाय थादोलै आंना हिन्जावा हले जोरैमा गोरानसो दानो सान हाबैनि सिगां मोनहैयाबा जोबफबथारगोनसो देलै बिदिबा नोंसोर थांग्रोदो रायलायला नोंथां आंबो थांनोसै दिनै दिनानो मोजां नङा पेसेन्जारानो सासेबो गैया साला आदा भल्टेजआ लासैनो फैदो आं थांग्रोनोसै दे नोंसोर सानैबो थांग्रो थांख'गोन कलेजसे ज्रोम जानोसै आं फैबाय थादोलै नोंहा कलेज भाइ थांदो आदा फैबाय था आं थांग्रोनोसै दे नोंबो थांग्रो आंहालाय बुरियानो दंना मोसायानो दं खामानि मावनो फिसाजो सासे दं टेनसन गैया नो प्रब्लेम नोम्फा खर'आ थांबावदो दानाबा न'आव माजोंबा बिसोरजों रायलायनायावनो आंनासो साइकेला पाम्पसार जालायलांबाय मा खालामबावनांगौ जाखो दालाय आंलाय गारियाव हरफानोबो अट'आनो थांलायलांबाय थैबाय बोराया दानाबा माला मोनहैबावगोनलै आंलाय फिसाजोजों रायजानाय बुद्धिसो जाबाय मानसियालाय बोरबायसो नामा फेंफा दामलाबाय थानाय मानसि गैया नामा नोंसा मानसि गैया आंलाय माथो जाखो मानसियानो बोराय होलांदों आखलफोरा आरो गाज्रियाव गाज्रिसो जालांगासिनो दङ बोरायदों हा बहा बोरायनाय नुखो आंखौलाय गावहाथ' साइसकिया बाइसकिया अन्नानै जंखायबाबो नोंसोरखौ दायसो जायो सोरांस्लाब मोनै बहा थाङो न'आव फैनायाथ' सान हाबनायासो सिमा जायो माहाजोनानो न'आव थायो नामा सोरबा माबालै गोदो नोंखौ मेजेनायखौ लोगो मोनदोंमोन आङो बेजोंनो रायलायनानै मोनाबोलायबाय आङो सोर बेलाय थगायनो जायगा मोनाखै आमोखायादि बहाबा आबदा मारिना फैदों बेखौ बुं मा खेबजों रागाल' जाबाय थायो फालाय हाबाब नोंबोथ' बुरि होलांदो साननायफोरा माथो नोंना गाज्रिसो जाहोलांदोलै हा साननाय हनायालाय सोलायखागोनखा बोथोरानो सोलायोबालाय जोंलाय मानो सोलाया जानो नै जाम्बि दानि दिनाव थगायनो बुरखायनो आरो सिगिनो रोंनांगोन होनबासो माहाजोन जानानै थाबाय थानो हागोन नंगौ नामा माहाजोन बाबु औलै बिमा दे दाना माहाजोन बाबुनो अननानै दै गुसु गिलाससे लाना फैथां नै लायगोना हामालै बिमा बिदि खालामनो दै बिनायखौ होआबा फानफियावलाय जायोनो फैनाव जिबा जाथों मा जायो गावखौनो देरसिन होननानै अनो आं बांसिन खर'आसो देरसिन रागायासो बांसिन बिहर सासेनाव दै लोङो ना मा लोङो बेफोरबायदि खामानि मावनो लाबाखैबालाय मानोथो लाबोदों बेखौलाय ना रानि बायदि साजायनो लाबोदों हामालै बिमा नोंनो देरसिन जानानै मानो एसेबो बुजिनो नाजाया अनानो मा नों आंखौ मेंदों आं सानफा थोलो खामानि मावनानै बिहर सासेनाव दासो मानिबा आदर मालिलि उन्दुना दं
ओइ बिमा बिमा ओइ बिमा मा जालायखो सासे खाथियाव थाखानानै आंखौलाय मानो नागिरबाय थाखो नोंखौ नायनो लुबैदोलै अननानै दै गिलाससे लाबोलाय सना हाबाब गिलाससे दै लायना होफैनो आंखौ नांलायगौ बै सासेखौलाय खाथियाव मानो फज'ना लागासिनो बेफोरखौ होफैनो नङाबालाय ओइ हिन्जाव मोजां नोंनाबा हले आखला बांद्रायबाय खामानि मावा दामानि मावा सानफा थोलो उन्दुना थांना मोजांसो बुंदों हाबाब हाबाब बहा उन्दुना थाबाय थानाय नुखो नोंलाय आंखौलाय नै मा जालाखोलै बिस्रालाय ओइ माहाजोन बाबु दासो मोनदों सानै लाग्राया अरखि जोंगोन बेथा अरखि जोंगोन हामालै नोंसोर मानो दावराव जालाबाय थायो बिदि फिसा फिसा बाथ्राफोरखौनो मानसिफ्रा नुबा आंखौ मा सानगोन र' लायनि आङो गावखौनो देरसिन गिगोन बायदि मोनना लायाखै बियो आंनि हरदो गांथारबाय आङो नै माथो गारि गंसेबो गैया मा न'आ नस्लाबालासिनो बुथुबाय थाग्रा जाखोलै बिमा गारिखौलाय सोलांलायखो ट्रेक्टरखौ भाराबो हैदों आरो गंसेखौ फंबाया जनाय आलासि जानो लांदो हरानो बुंखादोंमोन ब्रा ब्रायैनो लाना थांमारथारबाय लांथोंलै लांथों आंहालाय मानि अभाब ना जानोनो गैया ना लोंनोनो गैया हा बहाथो थाङामोन नोंलाय मोनाबोलायनाय माबालै बिमा गोदो थिखा मावनाय रांखौसो लायनो थांदोंमोन आङो बेयावनो मोनाबोलायबाय नै बिफा रानिनोबो फुजायाव गाननो 3,000 दख'ना नांगौनो दङबा हरदो मैयानिफ्रायनो दावराव जागासिनो 3,000निल' दानि दिनाव बिसोरबा 3,000नि दख'नाखौनो गानबावो समाया मदरानो र' गाबोन आं 10,000नि लाना फैगोन नुदोनलायनाय दानो गानखायाबा माला गानबावनो बेनो एसेबां दामिकनि होनानैलाय जोंलाय माखौ मोनगोन बावनो नोंनोबो 15,000नि दख'ना लाबोना होफै गाननानै बेसे बेरायो बेरायबाय था नाथाय बे आंनि मुंखौ गाहायाव दोननो मोननाय नङा दै अरायबो गोजौआव थाखो थाखो हरलाय बाबा साबिया आं दसे बेरायहैनि हाबाब नोंना खेथि मा जाखो ओइ सासे लोगोआ लांथ'दों गाबोन होफैगोननो सोर एथ' दामि बाइकखौ नों मालायसो बेरायनो हरदों गोनांथार खामानियाव लांदोंलै बाबा बेनिखायनो हरदों बिबानो मोनदोंथ' बेनिखायनो जायनो बेनो हरलाबायदं गाबोननो लाबोना होफैयोनोलै फिसाला सासेल' होननानै अननानै एसे दामिनि बाइक बायनानै होदों नै बिसा धेमालिसो मोनदों मालाया बिलाबायबानो हरलाबायदों मा जाबावगोन बिसोरजों हा लोगो नालाय बिबाय नालाय हरबाय बिबाय नालाय हरबाय हाब मा एसे मोजां राव बुंलांखोलै बेलाय होनबा गावनि हिनजावखौबो सोरबा लोगोआ बिबा हरगोन नामा बेलाय नुदो नोंना हिनजाव मोजांनि फिसाया मा जाबावगोन आं सिन्थासो नांबायलै बिमानिबो लायाखै बिफानिबो लायाखै साला दाथाफ्रा दुब्लबा लफायफायनो आंनि मान सन्मानखौसो साला धंस' खालामगोन नामा बेलाय दुर्बगालाय बे साइकेलाबो मा जाबाय थायो सुनिफोरसो नांबाय नामा था नों बेयावनो ओइ बिदाङाय ओंखाम ओंख्रिया मोनदोंना मोनाखै फुङावनो जालांनाय आंहा उदैयानो थिनदोजोबथारबाय बबेनिफ्राय फैनानै सिथला मोनस्लाबि ओंखाम बिफैखो दानो ओंखाम संगोन नामा बा मा राव बुंखोलै दाबो ओंखाम ओंख्रि मोनलायि दहायनि ओंखाम गोजाङासो दंमोन नाथाय ओंख्रियासो गैला हले बेखौनो खुरैनो थां जाथानसै आं उखैनो हामथारला दे होमबालाय माबार जाफै मा ओंख्रि संख्रि नांलायगौ संख्रि थानायावलाय बे सालाय जाम्बाखौ थगायनोल'सो हानांगौ देहायालाय माथो ख्रुब ख्रुबसो मोनखो आंलाय लोमजा मारगोनसो नामा दालाय आंलाय नायनोसै गाबोन सोरांबा मा जायो
जोंहालाय न'आव रावबो गैया नामालै दिनैलाय बहा थांजोबखोलै जोंहालाय हा दिनैलाय मानो एसेबां थाब फैखो गैया दिनानो मोजां नङा पेसेन्जारानो सासेबो गैया नेबाय थानो बानानै फैबायसो आं नै माथो मनायाबो खालिसो सफैफिनबाय हा मैगं थाइगं एसेसो लाबोनो हायामोन दा हराव माखौ संना होबावगोन आंलाय आखायाव फैसा थाइसेबो गैयैजों आरो पेसेन्जारबो सासेबो मोनैजों मैगं थाइगंफोरखौनो जेबो लाबोनो हायासैलै बिमा दिनैबा हले बानलु बाथोनजोंनो जानांसिगोनलै हरनि ओंखामखौ जेबो राहा गैला दिनखालफोरानो मोजांखौनो जानो रोंला नालाय मानसिफोरखौनो मोना जालांबाय दैफोरखौनो गिलाससे लायदोलै बिमा गुसु लोंनानैसै आं देहाफ्रा थाजिम होमबालाय लाना फैनि आं हा बिदि सानफ्रामबो सासेबो पेसेन्जारखौनो मोनाबा थाइसे थाइनै थाखाखौनो मोनाब्ला आं मालाय न'खरखौ बोरै सालायलांनोलै आरो आंबो दुगानो फैसा गैया थाखा गैया फिसालानो बाइक होगोन होननानै बुंना लाबाय थैबा बे बाराव थैबाय गखालां गोथाङैनो थैबाय आं हले माखौ एसेबां सानाबखो बावगोमालायनाय नै दैया हर गांहाबथारबायमोन आं हा गथ'नोलाय बाइकखौ मालाथो बायना होफैनो सानखो माबोरै माबा मोनसे खालामनानैबाबो लायनानै होफैथारदो एकदम रागाजोंनो रायलायदवा जालायलांथारबाय बेनोथ' जादों बिमा आखायाव फैसा थाइसेबो गैयाबा नाम्बारखौ होनबा मालाय बहा मोननो दाहारखौथ' दानि दिनाव रावनो मोनखायानो लनखौबो लाब्रबनो होनबा मालाय बहा मोनब्रबनो हा हु थानायबासोमोन बन्दक दोननानै दानो लाब्रबना होफैनो हागौमोन आं दाउ अमा फिसिनायनि लन होगासिनो दं होननाय खोनादोंमोन आं मैया बेखौनो सोंनांसिगोन र' आं लोगोफोरनाव मोजाङै लनखौ मालाय बहा हारसिङै मोनलाबायनो ग्रुप जायाबा होनब्लालाय माथो खालामबावनो नोंलाय बे आंनि अट'खौनो बन्दक दोनथ'नोसो होनना सानबायमोन आं बबे अट'खौ फाननायनि खोथा बुंदों नोंलाय बे अट'खौ फाननाय माने सिनस्रियानो बायखानाय लोखियानो खारखाबायना सानखादो नङाबालाय माथो खालामबावनो जाय अट'आ जोंखौ हाजिरा खामला मावनायनिफ्रायनो बासायदों सानफ्रामबो न'खर सलायनायाव थाइसे थाइनैबाबो मदद होबोदों बेखौनो नों आरो फाननोसो होनबावदों फानालै बिमा फाना बन्दकसो दोनथ'नो होनदों आं आंनि अट'खौ फाननोबो मोना बन्दकबो दोननो मोना नांगौबा साननैसो नेथ'नानैबाबो लनखौनो लानानै बायना होफैदो गोरोन्थिया आंनिनोलै गोदो बिफा बोराया स्कुल थांनो खोन्थानायावनो मोजाङै फरायनायमोनब्ला दिनै आं अट' ड्राइभारनि जायगायाव मास्टार साख्रिखौनो मोनसिगौमोन आं हे खाफाल उन्दैयावनो बिमा बिफानि खोन्थाखौ नेवसिबोबा नै दिनै हाखरावसो गाब्र'बाय दानि दिनाव साख्रि बाख्रि मोननोबो खाफाल नांगौ नहलेबा जेबो जाया आंनि खाफालालाय माथो गाज्रिमोन उन्दैयाव जोनोम जानायाव पण्डितआ बुंदोंमोन आंलायनो देनां देरबा माहाजोननि लैखोन जागोननो गोबां रां रुफा दोन दौलत फैगोननो पण्डितनि खोन्था लानानै लिरा फराया जेबो मावालासिनो फैबाय नै दा खाफालसो हमनांबाय दा नै अट' बाइकसो सालायनांबाय दालाय माथो गाज्रि जाखो मोजांसो जादों गाज्रियाथ' जानाया जायाखै जुदि खाफालावनो दुखुनि हाखराव गाब्र'खानांगौ दंमोनब्ला आं मालाय माथो खालामबावनो गाब्र'नोसै बिदिनो माबा मोनसे राहा खालामदो आंनो साननैसोनि सम होबावदो दे जागोन लायनाल' होफैथारदो गथ'नि गोसोआल' बेंथारथोंसै बे बाराव हले साननानै खानाय दारि मोनजोबलांसै टेनसनजों माथो 40-45 बोसोरावनो बोराय नुसिगोनलै आंखौलाय
बाबाया बहा थांदों? फुंनिफ्रायनो नुवाखै, अट'आबो न'आवनो दं माथो। नोंथांनि बाइक गोदान लायनो होननानै फुङावनो टाउनाव ओंखारलांदों। दाबो फैया। आदानोबा जि बियो बेखौनो होयो। आंनोबा मेकआपल' बिनायखौनो होआखै। नोंलाय माथो समायनाखाय आरो मा मेकआप नांलायबावगौ? फरायसा गथ'खौ बांद्राय देलायबा गाज्रिसो नुयो। अब्लाबो एसे देलायनांगौना, होनबासो मोजां नुयो। दानोलाय मानो मोजां नुनायखौ नागिरदों नोंहाय? बेफोरखौ बाद दोन, गिदिर फरायग्रो, देनां देरबा देलायबाय थानो हागोन। एफा गोबाव बाइकल' लायनायानो? बाइकनि खोन्थासो बुंबावदों। दै गुसु लायग्रोथां आंनो। खर'आनो गिदिंजोब्बाय आंना। मा जाबावगोन? थाङाय दैखौनो गिलाससे लाना फैथां। र' होनबा लाना फैनि आं। हा बेसेथो लाखो बाइकआलाय? थांबाय 1.5 लाख। सिमां बायदिसो मोनलायलांबाय आं। मोजां मुवाखौ हास्थायदोंब्ला बेसेनखौथ' होखानांगोन। दानि दिनावलाय मा मुवाखौ खमाव मोनबावो? रां रुफा नङाबा आगानसेखौनो दावबायनो हाया माथो। न' बाबा दिया। हराय हर। हा एसे दाम खमनिखौ लानो हायामोन? मानोथो एसेबां दाम गोसानिखौ लाखो? हा जिरायग्रा सिटाबो फेदावदाव, मोजांबो जिरायजाया माजाया। बेखौनो लाबाय मानसि मोजाङा। लागोन। नोंसाला मोजाङा खम दामिनि बाइक। बिसोरनो नांगौ खालि मोजां नुनाय, बयनिख्रुइबो गोख्रैसिन खारनाय। बिमा बिफानाव फैसा दंना गैया बेफोरखौथ' सानना नायखायानो बिसोरो। उन्दै समाव गथ'फोरनि लुबैनायखौ होनो हानायाबो खाफाल गोनां। बेफोरबायदि बिनाय मुवाखौ होनो हायाबानो गथ'फ्रा खुद्रिखाङो आरो रागा बेङा जायो। नोंनि बायदिबा गथ'फोरनि लुबैनायखौ गासिबो होजोबनांगोन नामा? सोर बिमा बिफाया गथ'फोरनि लुबैनायखौ सुफुंजोबफिननो हानाय? आं होजोबनांगौ होननानैबो बुङाखै आरो होजोबनोबो हाखाया। नाथाय जों बुजिनांगोन गथ'नि गोनांथिखौ। बेबायदि मुवाखौ जेरैखि जायाबाबो होखानांगोन आरो न'खराव दावराव दावसि सोमजिया। नों बेबायदि सल'बाथा खोन्थाबाय थागोन ना ओंखाम खुरैगोन। आंना उखैनायासो हामथारलायलांला। बेनाबाथाय खालि बिदिल', मोजां बाथ्रा बुंबाथाय खेंग्रा-खेंग्राल'। जाफै ओंखामा। माबा मोनसे रायलायबा माबा मोनसे दहनो मा जागोन बे हिनजावजों? बोरो रानि नोंदाया? न' सिङावनो पाबजि गेलेगासिनो। पाबजि गेलेदों? औ, र' आं खोन्थाहैनि। मादि हुदा सोलोंना लादों। फाग्ला जाजोबसिगोन साला बे बुरबक गथ'फ्रा पाबजि गेले। माबा मोनसे बिना मोनाबाथाय साला बे बिसिनायाव उन्दुना थानाय आरो खुद्रिनाय आरो मा दंबावो बिसोरालाय? लिरनाय फरायनायावथ' जेबो गैखालानो। उन्दुनाय जानाय साला। आदा, ओइ आदा। आदा। मा जादों? बाबाया नोंखौ लिंहरदों। नोंनि बाइक गोदान लाबोबाय। बाइक गोदान? औ। नंगौना नङा जाखोलै? बोरो बहा? एनेस बावलायसो। अरे हिर' बहा बार बायदि थांनो नागिरदों? जिराय बाथ्रा दं नोंजों। माथो जालायखोब्रा? मा जाखो बाबा? बाइकखौथ' मोनबाय। औ। जोबोद खाफाल गोनां नोङो। थेंक इउ बाइकनि थाखाय। आंनो बे थेंकिउखौ नाङा। अब्लालाय माखोथो बाबा? गोदो बाइक बिनाय समाव नों आंनि सिगाङाव गिदिर खोन्था बाथ्रा बुंदोंमोन। बे बेसेबां आवगायखो? अ, बियो दिनैनिफ्रायसो जासिगोन बाबा। माने दिनैनिफ्राय आं सोलायसिगोन, गोसो होना फरायसिगोन आरो कलेजावबो सानफ्रामबो थांसिगोन बाबा। आरो नोंसोरखौ अरायसम मदद खालामबाय थासिगोन। आंखौ मदद खालामगोन? आंथ' अट' ड्राइभारसो। आंखौलाय नों माबोरै मदद खालामबावनो नोंलाय? मदद माने जेब्ला नों अट' सालायनो थांगोन अब्लानो आं न'खरनि गासै खामानिखौनो मावजोबसिगोन।
न'खरनि खामानि जेरै न'खरनि खामानि जेरै बन सिननाय हाग्रा दानस्रांनाय बिनि अनगायै बाइकखौ जोथोन लाखिगोन आरो बाइकआव हिन्जाव होनायखौ थिखां बाबा गोजोनबाय आं फिसा नोंनि रावखौ खोनानानै हे इसोर सिमाङावबो नुफेराखैमोन आं बेबायदि बाइकखौ मोनगोन होनना मासे लाखिलै आंलाय गोरबो इसिं खनानिफ्राय थेंक इउ स' माचलै बाबा